हाय लोगोफोर, गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थालायबाय। आसा खालामो बयबो आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन होननानै। ओमफ्राय दिनैनि भिडिअखौबो नायलांबाय थादो लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोरनि जोंहा दायो लोमजानायानो सासेबो हामाखै, माने गासिबो लोमजाजोबदों। ओमफ्रायो बारा हामि हामि मोननायखाय जोङो जन्दिस जारि जानो थांदोंमोन आरोना। ओमफ्राय बेवहायनो आङो ससे भिडिअ लाबाय। बेनि उनाव मा मा खालामनाय जायो देखायलांबाय थानोसै लोगोफोर। बाराथ' एसेबां मोजां भिडिअ लानो हाया। ओमफ्राय जोंहा रावबो हामाखै लोमजानायानो। उनावबो नोंसोरो माबोरै दं लोगोफोर? नोंसोरलाय लोमजादोंना लोमजायाखै? आंहा खबरखौनो लानो रोंलायलाङा लोगोफोर। ओमफ्राय नै जों दायो मोनफैबाय बिबिलानि न'आव, बिसोरनि गामियाव नालाय, आइमोननि गामियावनो जारिग्रा दङ नालाय। ओमफ्राय नै जोंहा माइनावा एकदमबारे बिबिलानाव हाबथारानो जि गाबखाबाय थानो बादों। नै बियो दिनै बेबो लोमजादों नालाय। नों मानो आबै लानाव थाङा खोन्थानाय? आबै लाना मानो हाबा नोङो? थाङानो बिबिलानि न'आव, बेयावनो थाबाय थाथोयो। अखा हानायावनो मानो बादों? मानो बादों? आदि होननायखाय बादों। संसारावसो लोमजादों। जोंखौ होनबाय नालाय गावाबो होनजानो सिनो मोनो मोनो। Hello, hello. ओरै खुदुमलायनांगौब्रा। नै, फुख्रि। नै। नै जिथि बुरैजों। दे, सानैजों। दे। दे। लाजिलायदोंहाय। खथाखौसो मोखां जाबाय, आथखराखै जायालासिनो। दिनै मानोबा बादो हाबाखै बिबिलानाव ए, थायानो। थांखानो। जाबाय। ओमफ्राय नायदो नै लोगोफोर, गथ'आ जि अन्थाव बाथाव हारसिंनो थांलायनानै जारि जाहैबाय। आङो बेखौनो भिडिअ लाबाय दे लोगोफोर, गाज्रि दा मोनसै, देनां नायथोंसै गावहानो होननाय। ओमफ्राय जों दायो फैफिनबाय, माइनावाबो बिबिलानाव हाबासै नालाय। ओमफ्राय जोङो डाइरेक्ट बिसानिफ्रायनो फैफिनबाय। खें खें जासोदोंना लोमजानानै, ओंखायनो जों हाबबोआसै। ओमफ्राय नै बेवहाय बिमादैमोन खारगासिनो मालाय, प्रेक्टिस होगासिनो। ओमफ्राय बेनोसै लोगोफोर, दायो जोङो साद्रियाव हाबलांनो नागिरदों। दाउ लायनो, दाउ लकेल जानो लुगैदों। बेसेबा दुरबल जानानै दं नालाय, दाउ रिसिखौनो लोंनानै होनोसै होननानै दायो जों दाउ लायनो थांनो नागिरदों लोगोफोर। साद्रियाव फैबाय आरो बेदर लांनो, माने लकेल दाउ जानो लुगैदों, ओंखायनो जों दायो लकेल दाउ लांनो फैदों। मा होनो जारिनानै डाइरेक्ट फैखाबाय जों सकआव थांनानै, दायो संनानै जाहैनोसै गोथावनो। होनलाय गोथावथ' जाखाया आंना संनाया, अब्लाबो गोथाव बुंबाय आं। मोदोम नायनानै होनो होदों, जायखिजाया होगोन ना होआथाय। दाउ लकेलालाय हारा गोजासो जाखायो। मोनजालायबाय। मा जादों? ओमफ्राय आदानियालाय अबे? आदानि होगोन नोंखौ? होआबालाय होगोन। आदाया होयोना होआ नोंनो? आदाया नोंनो होयोना होआ? ए मा खोन्थानो रोङाहाय नोंलाय। जों माव थांदोंमोन? माव थांदोंमोन? अबे इयाव? नोंनि नामा मा नाम? आदाया अनो ना अना नोंखौ? अनो ना अना आदाया? आदाया अनो ना अनालै खोन्थाया। देन्जारसो खालामसै। जानाय मेथाइखौ जानाय दिनै मासि गुदुं बाबुआ नानियाबो मेगन नायनो हाख'यिया। मा कान्दि खोन्था मा खालामनांगौ? मा खालामनांगौ? फैलायबाय आंहा लोगोफोर नै दुब्लियाव दायो। ओमफ्राय बेवहाय खुमब्रा थायनानै दंमोन, ओमफ्राय दायो दंना गैया, सिरिखोसो ना खावखोसो मिथिया। ओमफ्राय आङो फैथाराखैमोन ना, ओंखायनो आङो दिनै नायनो फैबाय। दिनैयो लोमजायामोनबा माने जोंहा खुमब्रासो जानो गोनांमोन हांसोजों। गैया, दा लोमजानाय दङ लोगोफोर नै खुमब्राया बेसेबां आयु माथो खेंख्राख्रा जालायनानै। ओमफ्राय बैथिंजायबो दंना गैया नायहैनो, गाहायावनो होनदोंमोन। आयै माथोलाय नै गाहायावनो दङ नै लोगोफोर। नै अखा हानायजों नायनाय हायावसो गोलैना दंबावो, सेवसिजोबलाय माथो। नै बिथिंजायबो दङ नै लोगोफोर। आयु हाया जि गुरै जाखाबाय, मोनायाव अखा हादोंमोन ना एसे, बेवहायनो माबाबाय बेयो। ओमफ्राय अबेखि दंबावोमोनबा? बेवहाय थाइसे, ओमफ्राय नैयाव दङ। बेथ' सेवखागोन दायो, थाबैयाबा जानाय नंला। बोरैबा आङो नायफैनायखायसो लोगोफोर अखाजों। ओमफ्राय आङो नैबेखौ खानानै लांनोसै एसे राथि रुथिबाबो मोजां नङाबाबो आं बेखौ खानानै लांनोसै। मा होनो जोंहा बारियाव माने मैगं गैला, जारि ओमफ्रायो बोग्रोदबो दंमोन नालाय बेखौ होफानो सानदोंमोन, ओमफ्राय दायो गैया लोगोफोर, मुलि होदोंमोन नालाय बाबाया। ओमफ्राय दायो आं नैबेखौनो लानानै थांसै, संनोसै। आं संथ'ला दिनै दाउ बेदरखौ, गोथाव जाया नालाय। ओमफ्राय बेखौनो लानानै थांनोसै आं, खानानै हैनोसै। माने जि दुरबल जाखादोंहाय लोगोफोर, ओरैबायदि जाबायहाय लोगोफोर। नै सासे जारिदों हादों नै होनोसै, ओमफ्राय आलु होनोसै जाहाय। माइयाबो जौबाय नै जोंहाना। कलेजाव थांफैदों मालाय इ मानसि दुस्थ'हाय रखरालाय। सै फाय थांसै, न'नि बायदि जाथारबाय। ओमफ्राय लोगोफोर नै आंना दायो भिडिअआ बेखिनियावनो जोबनाय बायदि जाबाय। मा होनो आङो मैगं खानानै फैखांनानै भिडिअ लाफिनासै, बेदर सेदर देखायनाय जायासै लोगोफोर। एसेबा मैगं खाहैनायल'आवनो ओरैबायदि मेंना होनानै आङो उन्दुना थानानै एफाजिनो भिडिअ लानो बानानै लालायासै लोगोफोर। ओमफ्राय बेखिनियानोसै दे लोगोफोर, बारा रायज्लायबाय थानो हाया, जि गगा मोन्दों नालाय नांथाना होसोगारो। ओमफ्राय उननि भिडिअ लोगो मोनसिगोन दे लोगोफोर, बाय बाय। जि गेलेखाबाय नै दुस्थ'नो मालायनि न'आवनो। बेयो बेलासियाव थांनायमोन आरोना लोगोफोर, बेलासियाव जारिनो थांदोंमोन, ओमफ्राय बाबुआबो थांफादोंमोन।